खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं जिउनि जारिमिन। खन्थाइखौ लिरदों रबि दैमारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। अरायबो आं नोंखौ आंनि गोरबोजों अनोमोन, आंनि गासैखौबो बावना नोंनोनो होदोंमोन थार अननाय। नाथाय नोंदि बुजियासै, दुखुनि जाहोनफोरखौ मालाय बोरै फोरमायहरबावनो, नों खोनासंनो गोसो गैयाब्लालाय। नागिरदोंमोन आं नोंखौ बै सिमां रायजोआव, हास्थायो अरायबो नोंखौ आंनि बे जिउआव मोननो लोरबां गोसोआ। बोहैयो मेगनाव सिरियै दुखुनि मोदै, फैफिनदो नों रजे आंनि बे जिउआव। गोरोन्थिया सोरनि मिथिला, थेवबो नोंनि सेराव गोरबोजों निमाहा बियो। नोंनि अननायानो आंनि जिउ, फैफिनदो नों रजे आंनि बे जिउआव। बिखा खामदों आंहा दिनै दोहो दोहो, नों रायदाव हरैयाव। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।